हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन आं साननै सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोननि चेनेलखौ प्रमोट बानायनायनि बे भिडिअनि गेजेराव बुंदोंमोन आङो बयबो माने गाव गावनि लिंकखौ कमेन्टआव शेयार खालामहर कमेन्टआव पेस्ट खालामनानै हर होनना बुंदोंमोन आङो जायफोरा कमेन्टआव पेस्ट खालामाखै बिसोरनिखौ आङो पिकआप खालामनाय जायाखै नोंथांमोनाथ' जायफोर माने भिडिअखौ फुल नायजोबदों बिसोर बुजिखादों जानांगौ आरो नोंथांमोन आंना चेनेलाथ' माने निउस आपडेट होनायनि चेनेल नङा मानो होनना बुङोब्ला नोंथांमोन आंखौ सापर्ट खालामनायखाय आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामफिननो नाजादों आरो मानो होनना बुङोब्ला जोंहा एक्सट्रा इउटुबारानो निउस आपडेटनि भिडिअ लाबोबाय थाखायो बिथाङानो निउस आपडेट होखायो चेनेलनि बागै थ' नोंथांमोननिखौ हाजासे आङो दायो सोर लिंक हरनानै दोनदों बिथांमोननि चेनेलखौ आङो बुंलांनो नाजासिगोन थ' नोंथांमोन बेयावथ' चेनेलनि अनारफ्रा गोबां मोजां सिख्लाफोरबो दं सेंग्राफोरबो दं दै सिख्लाफोरा बिदिनो मोजां सेंग्राफोर होननानैल' साबसक्राइब खालामनाङा बयनिखौबो साबसक्राइब खालामजोब मोजांबाबो गाज्रिबाबो ओमफ्राय सेंग्राफ्राबो सिख्लाफोरखौ साफा होननानैल' माने साबसक्राइब खालामनाङा आरोना गासिखौबो साबसक्राइब खालामजोबलायनांगौ जोङो गासिबो साबसक्राइब खालामलायब्लासो जोङो गावजों गाव सापर्ट होलायब्लासो जोङो नेक्स्ट लेभेलसिम मोनहैनो हायो थ' नोंथांमोन आं माने बयनिखौबो अननानै खनसे नायजानो लुबैदों नोंथांमोना भिडिअआथ' गोबां गोलाव जासिगोन दा नोंथांमोना बयनिखौबो खनसे अननानै नायजोबबानो जाबाय चेनेलनि नामफोरखौ आङो माने खनसेनो बुंनानैल' होलांसिगोन आरोना मानो होनना बुङोब्ला भिडिअआ बिराद गोलाव जाबाय आरो मैया मोनायावसो आङो एकदम माने इडिट खालामनायाव बिराद टाइम लाबाय मेगनानो बिरलायलायदों आंहा एकदम चेनेलनि लिंक नागिरै कमेन्टआबो बुरजा जाथारबायमोन ना दे बिदिब्ला आं नोंथांमोननि चेनेलनि लिंकखौ आं बुंना होनोसै नोंथांमोना फारियै खोनासंलांबानो जाबाय मोजां खोमाखौ थियारि खालामनानै थ' बिदिब्ला नोंथांमोन स्टार्ट खालामसै
थ' बिदिब्ला नोंथांमोन जायफोरनि चेनेलनि नामा बुंजायासै नोंथांमोना दुखु मोननो नाङा मानो होनना बुङोब्ला आं बिदिनो गोबावजों खनसे बेफोरबायदि भिडिअ लाबोगोन माने आं लाबोबाय थानो हाया नालाय गोबावजों खनसे लाबोगोन बेफोरबायदि भिडिअखौ मानो होनना बुङोब्ला जोंहा एक्सट्रा इउटुबारानो आपडेट होखायो निउसनि बेफोरबायदि चेनेलनि बागै बुंखायो थ' आङो नोंथांमोना बुंबाय थायोब्ला माने इयुनाव माने गोबावजों खनसे लाबोगोन आरो गोबावजोंसो दै माने सानफ्रामबो लाबोबाय थानो हानाय नङा आरो बेनो जाहैबाय कमिउनिटि गाइडलाइन्सआव जोंहा माने मोनसे रुल्सखौ इउटुबनि रुल्सखौ फल' खालामनो गोनां जादों दायो माने लिंकखौबो होनो हाया माने दायो जानला मोनला लिंकफोरखौ होनो हाया आरोना बिदिनो स्क्रिनावल' आङो बुंना होबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा सोरबाफोर बायदोंबा बिनि थाखाय आं सरि बिखानाय थाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरदो आरो बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदान नायदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बिदिनो मोजां आपडेट फैबाय थागोन आरो मोजां माने कमेडिबो फैगोन रस्टिंबो फैगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन